खायसे मानसिफ्रा गावखौ समायना जाजानो लुबैयो, खायसे गावखौ धोनि जाजानो लुबैयो आरो खायसेया गावखौ मुंदांखा जानायखौ हास्थायो। नाथाय आं मोनसे गोरलै जिउ खुंनायजों जिउआव खुसिजों थांनानै थानो हास्थायो। मानो खारफायो नंखायनि उन उन मानसिफोरा? मानो खारफायो नंखायनि उन उन मानसिफोरा? जेबो मोननाय नङा समायना महरजों उन उन खारफाना मेगनखौ फिस्रिनानै नाय, नों नोंनि आंगोआसो नोंखौ मोजां मोनसिनगोन। नों खालि मालायनि उन उन खारफादों, नों आरो गावखौ नेवसिगारदों। सानसे गावखौ उन दाहा खालामनांगोन। आं मा मावफ्लांखो? एसेयावनो आंनि गासैबो लोगो नोंथांमोन, आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बयबो आंनि बे भिडिअखौ खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय।